हेलो लोगोफोर सोर सोर दं दे कमेन्ट खालाम कौन कौन है प्लीज़ कमेन्ट करो मैं खाना खाता हूँ सुमु मा होनो कुसुमु नार्जारि हेलौ हेलौ गुड मर्निंग लाइक डान खालामना होदो बिजय हेलो भाई कैसे हो बोला मैं ठीक हूँ भाई और आप बताओ विजय कैसे है और आपका चैनल कैसा चल रहा है कमेंट करते रहो भाई प्लीज़ मैं खाना खाता हूँ ओनली 3 मिनट के बाद मैं आता हूँ रे दोस्त लोग हेलो बोल रहा हाँ हेलो मोस्ट वेलकम एवरीवन राधे राधे हाँ राधे गुड मॉर्निंग एवरीवन सभी को गुड मॉर्निंग इसके बाद राधे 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 रा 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 ना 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 विजय ने बोला भाई मेरा चैनल बड़ा है गाय क्या बोला बड़ा ये गया बता दीजिए पहले तो भाई मेरा चैनल नहीं शूस हो रहा है वीडियो अपलोड हो रहा है ओ क्या हो गया मतलब थोड़ा देखो क्या हो रहा है मतलब आपका प्रॉब्लम है ना वो प्रॉब्लम को यूट्यूब में सर्च करके देखो मिल जाएगा यूट्यूब में सर्च करो मिल जाएगा आपका प्रॉब्लम को कमेंट करते रहो मैं 5 मिनट में आता हूँ ओके 5 मिनट में हेलो एस क्रेजी आर्ट हेलो कमेंट करते रहो मैं आता हूँ ओके मैं आ रहा हूँ कमेंट करते रहो हेल्प करते रहो मे भी आप सभी को बैक हेल्प करेगा 5 मिनट में आता हूँ मैं
SS hello hello SS like dan खालामना होदो दे halo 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 हम खाना खा रहा हूँ मैं कंटेंट स्पेंस कंटेंट स्पेंस हाय ब्रो ना हाय हाय जो मेरे से नया है ना मेरा चैनल सब्सक्राइब करके मेरा वीडियो में कमेंट्स करके जाओ मैं भी बैक करेगा मैं अभी खाना खा रहा है दोस्तों वन गाइस कौन कौन है प्लीज कमेंट कमेंट कीजिए कमेंट कमेंट चलो ओके ब्रो बैक ना तो अभी सुलिया क्योंकि मेरा आईडी है मानसिखौथ' नायनायाव माबासो नामाब्रा नटिफिकेसन ओके ब्रो कमेन्ट
Hello, hello, hello. ओमफ्राय गुड मर्निं आदा होनदों ना गुड मर्निं बे क्या कर रहा हो होनदों ब्र मैं खाना खा रहा हूँ ब्र खाना आलु भाजाजों दावदै भाजाजों जागासिनो दं नै गोथाव komen Dibya thank you so much on musulgam konten nama dong I don't know language bro wow माबोरै जाखो लाइक दान संजिदों थिनदों थेंक इउ सो माच पुर्निमा आब' सना ओमफ्राय अनामिकाया हाय हेलौ होनदारना हाय हेलौ थेंक इउ नायखुमाबोदों हेलौ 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 मन्दिरा नायखुमाबाय हेलौ हेलौ कन्टेना होनदों हेलौ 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 पुर्निमा होनदों हेलौ मा सिरि होनदों ओंखाम जागासिनो दङ सनजित सना मा खबरा गाज्रिलै आंहा ओमफ्राय मन्दिरा नायखुमाबाय गुड मर्निं खावलाय होनदों आरोना ओमफ्राय अनिलाया ब्रह्म फैदों हेलौ सनजित फैदों कन्टेना होनदों कोई एसएस का प्रिपारेशन वाला क्या होनदारना अनिला हेलौ लाकडाउन थेंक इउ अनिला हेलौ मन्दिरा आगै गुड मर्निं दों औ दे जाग्रोनो नै जाखांखाबाय दे कमेन्ट खालामदो दा ओंखाम गारोलै हेलौ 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 सोरबाफोर एसएससि नि प्रिपारेसन खालामबाय दं नामा होनदारना सोरबाफोर दं नामा मिथिया दै खोन्थाहरदो दे सोरबाफोर दङब्ला आंनाव माबाफोर कुइसन दंबा एसएससि नि एकदमबारे हर सान एसएससि जिडिखौ फरायनानै एसएससि खौ फरायनानै फेल जानाया मानसि आरोना आङो एसएससि खौ जना दिब्या क्या हो गया दिब्या रनानै जायो हेलौ सनजित आगै आंनि भिडिअ नायथारा नामा नोंलाय दाना नोंनि भिडिअखौ गोदो नायखांजोबनायसोब्रा आंनि भिडिअ नायनानै कमेन्ट खालामलाय आं नायगोन दे टेनसन ना आं गोरिब हिन्जाव नांगौलै आदै हिन्जावफोरा बिराद दङ नोंनो मा हारिनि हिन्जाव नांगौ नोंनो गान्दा हारिनि नांगौ ना मैसो हारिनि नांगौ ना बोरमा हारिनि नांगौ सब दङ आरो ना आंनाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन बेनिफ्राय मा होनना बुंखो जोंना र' गुड मर्निं आगै होनदारना जोंना
Dunu Kolija, hi bro, hi, hello. Oni landeng naina, comment, like, sonjau ke होगोन. Video agar godan purana video नायबाबो लाब जाया गोदान video agarना हो. दायो होदों नामा bro? आं दायो होआसै आरो ना माने गां गोदो होखांबाय आरो ना bro. कम्पिउटाराव होखांबाय आरो डेन्जार बहुत खस्थ'लै एसएससि दिया. Dunu कलिजा कमेन्ट किउ कार्ड दिया गोरिबा माबा जाखो गोरिब bro माबोरै खबर सबर माथो खबर गैथारला ब्रा गोरिब bro. दिबिया अन आनालिया मर्निं आब' अनामिका होनदों दिबिया अन थेंक इउ bro बर' हारिनिसो आदै हिनजाव नांगौ बर' हारिनियानोथ' ब्रा जेनेबा मैसो हारि जेनेबा थाया होमबा जेनेबा हमना ला बर' मानसि सना रुफा थामा गाजोल मानसिनि नाम थायो नालाय थिग बायदिनो ब्रा नोंनो मा माने हारिनि हिनजाव नांगौ आरो ना मैसो हारि बिदि आरो ना ओमफ्राय अन थेंक इउ मा खबर आगै अनिला होनदों आरो ना अनिला होनदों हेलौ लोगोफोर ओमफ्राय जोंना दिबिया अन मा जादों सनजिनदा ओंखाम जादोंमोन रितिका अफिसियेल हेलौ फ्रेन्ड हेलौ गुड मर्निं एभ्रिवान डु मेसेज डान ब्र अके धुनु अके गोरिबा गाबबाय गोरिब गाबना ब्रा ब्र एथ' हिंसाम नोंबो अनिलाया मा होनदों मोजां आब' अनामिका होनदों नोंहालाय आब' अनामिका होनदों लिपिया अन दुनु होनदों हाय अनिला होनदों आरो ना दिबियाने अन थेंक इउ अके आं होखांबाय मोजां जादों बाट फिजिकेलाव मेडिकेलसो मा जायो नायनि दा ब्र मेडिकेलाव नोङो एसे जेनेबा रानिंफोरखौ खालामबाय था ओमफ्राय रानिं खारबाबो बारा एसेबां खारखोला खालामनाङा माने अजनबो सुयोनो दै अजना बेसेबांबा अजन जानांगौनो नायबानो जाबाय बेखौ मेनटेन खालाम आरो ना अजनबो नायो आरो ना बेसेबांबा केजि जानांगौनो बांद्राय खारबाय थाबा एसे बोरैबा जागोन ओमफ्राय हिनजाव गोमा जाना दुखुलै ब्र लानो सम मोनाखै अके बिदिसो दंबा सुमु नार्जारि अन थेंक इउ पुर्निमा होनदों मा ओंख्रि जाखो आगै सनजित आलु भाजा दावदै भाजामोन आरो ना ओमफ्राय रितिका अफिसियेल ने हेलौ बोला हेलौ रितिका गुड मर्निं क्या कर रहा है सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ बोलो अनिला ने हेलो दोनों सावधान किया आपको अनिला को बेक कर दो रितिका ने बोला भाई सपोर्ट कर लीजिए हाँ मैं तो आपको ऑलरेडी साफ किया है और आगे भी सपोर्ट करते रहेगा टेंशन लेना नहीं चाहिए अनिला ने बोला हेलो दिव्या ने अन थेंक इउ अके ब्र होनदों जोंना कन्टेना दं आगै अनिला दं नानिनि टिफिन रेडि खालामदों आरोना बेनिफ्राय खालामगासिनो दं मा केजि रानलायखो आदै दाना माबालै बैसो माबा अजन साब खालामदो आरोना खालाम अनिलाखौ दुनुआ अनिला आं फ्रेन्ड दं नोंनि लोगोखा होनदों आरोना कन्टेना अके ब्र बाय होनदों आरोना ओमफ्राय अनिला होनदों अनिलाया आब' अनामिका होनदों कुसुमा अन हेलौ होनदों मा बेदरजों जाखो आरो माबासो मा होनो दाउला खासिनि बिदै नों मोजां मोजायाखै नोंसोरो दाउला दाउ खासिनि बिदै काम होनदों आरोना अनिला ओंखाम जाबाय नामा होनदों थेंक इउ दुनु हाय अनामिका दुनुआ आं नोंबो एसे मोनजागोन नामा आदै केजि रानलायनायखौ मोनजागोन आदै मोनजागोन टेनसन लानाङा वेलकाम अनिला होनदों जायाखै दुनु होनदों आरोना दिबिया अन ओमफ्राय दुनु अन संगासिनो दुनु दाना दुनु बाना राय बोल रहा है मानो अनिला ओंखाम
सङाखै नामा दार संगासिनो पुर्निमा अन थेंक इउ सो माच आंखौ नोंसोरसो अन्थाव बाथाव सापर्ट होबायलै रावबो अनथारला आंखौ आप लोग मुझे इतना सपोर्ट करते रहे और दूसरा एनी अदर दूसरा पर्सन लोग मुझे सपोर्ट ही नहीं करता थैंक यू सो मच दिल से थैंक यू सो मच आप लोग को र' आदै आं फुजा होग्रोनो एसे एखे आखाइखौ सुना लाग्रो आदसा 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 फुजा ने दे ओमफ्राय संदों दुनुदारना कुसुम अन थेंक इउ आं ओरै होनदों पुर्निमा मादै मा खबरलै होनदों ना मा खबरलैनो जोंना नै सुमित सालथे नोंगौ नामा मा ओंख्रि होनदों आरोना नै दुनुआ ओमफ्राय सुमितआ मा होनखो सालथे गुड मर्निं नो मर्निं बेनिफ्राय जोंना आंनिलाय मा होनखो सनजित नोंनि कमेन्ट फैया आंनि भिडिअ होनदोंना कमेन्ट फैया अनिला नों आंनि मानो कमेन्ट फैया जानांगौ कमेन्टआ फैयो वाइ टि स्टुडिअ थांना नायथां बे इउटुबाव कमेन्टआ गोमा आंनाव कमेन्ट हरनायफोराबा सप्तासे हरनिया आं आनिला नों आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरलाय आं हरगासिनो दं नोंनो ओमफ्राय नायनानै सिबा गोरिबा मिनिबाय आरोना सुमिता मा गोजा सालथेया 8 केजि लाइक दान थेंक इउ सो माच सालथे लेफिना मागो लाइफिन गुड मर्निं कुसुम बिमा सना दाना कुसुमानो लाइफिन आंनि नोंनिखौबो नायो आं नायलायलायनांगौ न मा होनना बुङो गुड मर्निं खुसबु बिमान दाना लाइफिन आं नोंनि भिडिअ नायो आंनिखौबो नायो आं नोंनिखौबो नायो संजों नायनांगौ आंबो नायो जोंना पुर्निमा गोरिब बेटा आइ एम स' हेपि नाइस आइ एम भेरि हेपि दाना पुर्निमा माथो आथिं दोला दोंनाय खोनादोंमोन आं नोंखौ माबा स्टे जादों ना मादों खोनादोंमोन हामबाय ना माखो आब' पुर्निमा ओमफ्राय सुमिता मांखौ अन थेंक इउ स' माच सालथे बोरै सोलिगासिनो नोंना लाभ स्ट'रिफोरा सालथे ओमफ्राय लाइफिना नों गोरिब ब्र' मा खबर होनदों ओमफ्राय जोंना अनिला होनदों हेलौ लोगोफोर साब दाना लोगोफोर अनिलाखौ साब खालामना होलाय अनिलाखौ साब खालामना हो ओमफ्राय माइनावा मा होनखो हेलौ आदा माइनाव नों बहानिमोनलाय लाइफिना होनदों नायो नायाखै बिमा दाना नायोलै बिमा दाना नायोलै बिमा दानानै सालथे नाम सुमित सालथे हाबावगोन ना नोङो सालथे साथाम लोंस्राबा जालालै मा ओंख्रि जाखो दाना ओंख्रिया जोंना ओंख्रिथ' गैयामोन माबासोमोन आरोना आलु भाजा ओमफ्राय दावदै भाजामोन आरोना बेनिफ्राय कुसुम नार्जारिया मा होनदों थेंक इउ लाइफिन दाना कुसुम बहानि जाखो जोंना आब'आ ओमफ्राय कुसुम साब खालाम दारना नै अनिलाखौ साब खालामनांगौ ब्लु नांगौ नामा नै कुसुमनो ब्लु नाङा र' कुसुमनो ब्लु नाङा अनिलानोबो ब्लु होबाय सुमित ब्र' मा खबरनो नै सुमित मा खबरनो ओमफ्राय आंनो हिनजाव नांगौमोनलै रायजोफोर आनिलाया मा होनखो हेलौ मा सिरि सनजय दाना हाब सिरि खोनादों नामा सिरिथ' नङा माथो आंलाय क'क्राझारनि आं दाना क'क्राझारनि ओमफ्राय हेलौ लोगोफोर दाना गुड मर्निं सुमित ब्र' होनदों लाइफिना हालालै सालथे गुसु बियारसो लानोसै आं जाला खराना गुसु बियार थान्दा ना गोजा बियार गारदावहैनो सरलपारायाव होननायसो जासिगोनलै होनबालाय बेनिफ्राय गोथाव आदा होनदों आरोना हेलौ सनाफोर होनदों आरोना हेलौ हेलौ ओमफ्राय
लाइफिन ब्र हेलौ सोरमोन जाखो दाना लाइफिना आंसोलै ब्र लाइफिना आंसो बेनिफ्राय अन्नानै सापर्ट खालाम लोगोफोर होनदों हेलौ होनदाना अनिलाया अनिला हेलौ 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 साइलिसो लाइफिना सुमित साइलिसो ओमफ्राय माइनावआ मा बुंखो लोगोफोर दे सोर गोदान लाइक साब खालामना होदो अननानै होनदो नै माबा माइनावजों लोगो जा अनिला बेनिफ्राय जोंना आब' सोर दंमोनलाय आब'मोन सनाफोर बेनिफ्राय नोंसो सालथाय दाना सालथाय आं नङालै ओइ माबासो मा होनना बुंगोन बबितासो होनो सालथाय बबिता आं नङा नोंसो सालथाय आं नङा सालथाय बेनिफ्राय अनिला साब खालामबाय दे होनदों अनिला नोंखौ साब खालामबायनो जोंना कुसुमखौबो साब खालामदो नै माइनाव नोंनो ब्लु होना होनो आंनि कुसुमजों लोगो जा कुसुम माइनाव कुसुमजों लोगो जाबा आं माइनाव नोंनो ब्लु होना होबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान दंबा जयनिं जादो सनाफोर लानानै जोंना अनामिका जोंबो लोगो जा सोरबा भिडिअ फुल नायना आन्दारना नायगोन बेनिफ्राय बबिथा ना मिनिबाय सालाय बबिथा अन्नानै भिडिअ फुल नायना साब खालाम लोगोफोरनो अनिलाखौ फुल भिडिअ नायना साब खालामदे लोगोफोर साब खालामलाय लोगो जालायलाय सिबा अनिला खालामबाय नोंनि कुसुमबा ओमफ्राय कुसुमु सना होनदों आरोना ओमफ्राय हारबाय जोंना अनामिकाया सुमिता माखो अनामिका बाजै हाय होनदों ओमफ्राय MMB आ मा होनदों अके ब्र होनदों आरो अके बेनिफ्राय अनिलाया मा होनखो भिडिअ फुल नायना खालाम कुसुमु होनदाना अनामिका जिउ होनदाना बा अनामिकानि जिउसो होमबा ओमफ्राय आंबो खुसबु अनामिकानि जिउ नुदों ओमफ्राय अनिला ब्रह्मआ मा होनखो आंबो दा हरगोन खुसबु होनदाना पुर्निमाया मा होनखो MMB गुड मर्निं होनदाना MMB ब्लग्स गुड मर्निं नै जोंना पुर्निमाया गुड मर्निं नावदों MMB ब्र माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे रायजो नोंथांमोना जेरावखि थाया मानो बे आंनि LB स्ट्रिमाव लैहेर फैनानै बाहागो लाफैनांगौ आं ओंखाम संनो खुसबु होनदाना अनिलाया ओमफ्राय MMB आ मा होनखो लल जद दे गासिनो होनदाना लल जदु दे गासिनो होनदाना पुर्निमाया मा होनखो सनजित MMB खौ ब्लु होला दे ओमफ्राय जोंना खुसबुआ मा होनखो नारजारिया अनिला दा LB नायखांबा नायजोबगोन दा LB नायखांबा नायजोबगोननो नायजोब दाहाय I had you पुर्निमा आनैसो थेंक इउ खुसबु आंबो खालामगोन दे होनना बुंदों अनिलाया पुर्निमाया मा होनखो आंखौ ब्लु हो लोगो खालाम नांगौ खिन्दाना अके पुर्निमा नोंनोबो ब्लु होना होबाय ओमफ्राय अनिलाया हेलौ होनना होनदों बेनिफ्राय साइलि बाजैया बोरो सालथायनारा साइलिया मिथियालै बोरोथाय ओमफ्राय नोंसो मिथिगौ सुमित बेनिफ्राय सालथाय नोंसो मिथिगोन दै सालथे अनामिका मादो सापर्ट खालामनो फै आं आइडि हरगोन खुसबु सना होनना बुंदों नै ओमफ्राय पुर्निमा होनदों I love you MMB नो MMB आ मा होनखो पुर्निमा आनैसो आंखौ फोथाया बाला होनदारना फोथाया मानो फोथाया इलाय मानो फोथाया मानो बेनिफ्राय जोंना धुनु कलिजाया मा होनखो आंबो ब्लु नांगौ ब्र अके नोंनो ब्लु नांगौ ब्लु होबाय दे ब्लु होबाय बेनिफ्राय एमाव फैबाय जोंना हाय फैदों आरोना एमावा ओमफ्राय सुमित खि जानाय होनदाना ओमफ्राय अनिलाया मा होनखो हेलौ सनाफोर अननानै बयजोंबो सापर्ट खालाम दाना
सुमित सालथेया मा सालथेया नोंनिसो माल साइलि आं बोरै मिथिनो दे सालथेदा होद सालथे आंनि नङा आंनि माला आंना दंखायोलै सालथेनि ओंखायनो दंखायो आंहा ओमफ्राय आंनिलाय मा होनखो हेलौ लोगोफोर दाना ओमफ्राय माबाया लागायनो आरोना आनिलाय हेलौ हेलौ होनदों खुसबुआ मा होनखो अनामिका दा थांगोन दे होनदों आरोना दुनु मा होनदों थेंक इउ ब्र ब्लु होनाय थाखाय अके लोगो जालायदो दे लोगो जालायदो ओमफ्राय हेलौ साबधान होनदों आनिलाया जोंना सालथेया मा बुंखो अनामिका बाजै मानो जोंखो नों दा होनदोंना मानो जोंखोहाय मानसिया माबा होनोलै अमाबैसा पुर्निमा समबार मंगल माबा जाखांग्रा एसे दंनो बेमार खिन्थु एसे अरदावखानो खोमा बेनिफ्राय आनिलाया होनदों सुमु मा खालामदोंनो कुसुमु मा खालामदोंनो साइलिनि फाग्ला जानाय सुमित खि जानाय जानानै साइलिनि नाम लानाङालै सालथे सालिनि नाम लाबाथाय अनामिकाया अरदावखाङो मिथिबायना सालथे आनिलाया हेलौ होनदों आरोना ओमफ्राय एम बिया मा होनखो आनिला बयफ्रेन्ड खालामदो दे आनिला नै बयफ्रेन्ड नांगौबा नै एम बिखौ अनामिका बाजै गुलु गुलु होनदों जोंना सुमितआ सालथेया ओमफ्राय कुसुमा मा बुंखो नारजारिया खामानिबो मावदों एल बिबो खोनासंदों आनिलानो अके थेंक इउ स माच गोसो गोरबो आंनि जिउ बिखानिफ्राय थेंक इउ रोजा रोजा साबायखर खालामबाय खामानि मावनाय भिडिअ नायबाय थानायनि खोनासंनायनि जोंना कुसुम नार्जारि आब'खौ आब'थ' होनला आङो बाजैसो होननोसै आब' होनबा एदावनो मोना नालाय बाजै होनबा एदावनो मोनो नालाय ओमफ्राय जोंना मा होनदों हानुखिया आंखौ नों सैयाना सुमित नावदोनि बसुमतारिया दे सुमु दा 10टायाव फै सना आदारना अनामिका बाजै बिदि नङा होनोलै नोंखौ सापर्ट खालामबाय दे दुनुआ बुंदों ओमफ्राय नैलै लोगोफोर फन फैदोंमोन ओमफ्राय कुसुम नार्जारि हेलौ होनदों नै जोंना माइनावा ओमफ्राय आनिलाया माखौ हेलौ हेलौ होनदों आरोना पुर्निमाया होनदों ओइ एम बि ओंखि साब बेग मि अके होनना बुंदों कुसुमा मा होनदों ना नायगोनदां बि साब नाम बुंदों आरोना बेनिफ्राय मा होनो जोंना सुमित सालथेया बि अफिसियेल सुनिया आंनो कल हराखै नामा बि अफिसियेला बिराद बेस्थ'नोलै नै जोंना बि अफिसियेला हेलौ हेलौ होनो अनिलाया ओमफ्राय जोंना कुसुमा मा होनदों नार्जारिया दे बाजैखौनो होन होनना बुंदों आरोना ओं बाजैखौनो होनोसै माने बाजै होनबासो एसे माने मा होनोमोनलाय थाखुमालायनाय गेलेनो हायो नालाय एक्सप्रेस होनना बुङोमोनलाय ओमफ्राय अनामिका मा होनखो सुमित खि जानाय मा खबर होनदों आरोना नै बिया अके होनना नागिरखायो नामा सनजितआ बिबाजै दोनखारग्राया होनना बिबाजै दोनखारग्रा नंगौ नामाब्रा खोन्थाहरालाय आं दोनखारफेराखैना आरो बिबाजैखौ ओमफ्राय लाभ इउ बि नै पुर्निमाया जोंना सालथेया मा बुंखो अनामिका बाजै खिजानाय दं आं खबर गैया होनदों आरोना सालथेया बिसोरा कन्ट्रल खालामनो हायाखै साथाम ओमफ्राय मा होनांगौ बाय बाय ब्र' एन लोगोफोर आंनि डिउटि टाइम जाबाय बाय बाय होनदों दुनु नों खोन्थालांदो सोरमोन आं सिनायासै ना दुनु प्लिज दुनु कलेजा एसे खोन्थालांदो नों सोरमोन आं सिनायासै माने आं सिनायासै आरोना एसे खोन्थालांबा एसे मोजां जागौमोनदां
बेनिफ्राय MMB साब खालाम अनोबा होनना MMB साब खालामनांगौनो अनिलाखौ सालथाया मिनिबाय आरोना एमाव मा बुंगो माजों सोलानो नागिरखो होनदाना आं सोलाखांबाय सोलानाया आलु ओमफ्राय दावदै भाजामोन आरोना माबा दाउला दाउ खासिनिसो आरोलै दाउला दाउ खासिनि दावदै भाजा नोंसोरथ' दाउला दाउ खासिनि बिदै मोनजाना मोनजायाखैथाय साइलिनो MB हरसो ना नों आंनोबा हराखै नामदारा बेनिफ्राय दुनुआ मा होनदों आनिला बाय बाय दे होनदारा अके दुनु दुनु रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच आंनि लिभआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ धन्यबाद थेंक इउ स' माच आरो फिन लोगो मोनगोन दुनु थेंक इउ बेनिफ्राय अनिलाया हेलौ लोगोफोर नामदा बेनिफ्राय मा होनखो हेलौ लोगोफोर नामदो जोंना अनिलाया सनजित आगै MMB आंखौ बावखुंग्रियाव लोगो मोनदों दा बावखुंग्रियाव लोगो मोनलायदों बाबारे पुर्निमा MMB मालायसो गोदै गोबाब मोजां मोनलायनाय होननाय सासे माथो होनबा दुनुआ मा होनदों आंनि DP नाय ब्र नेम दं दाना अके र' DP नायनो आङो ओहो थेंक इउ अनन्ता थेंक इउ बर' थेंक इउ अनन्ता ब्र' थेंक इउ बेनिफ्राय जोंना थेंक इउ दुनु बाय दाना हेलौ अनिलाया हेलौ लोगोफोर दुनुआ अके अनिला कुसुमा हेल्प अन ओमफ्राय अनिलायानो सनजित मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया जोंना माबासोमोन आलु भाजा ओमफ्राय दावदै भाजामोन आरोना दावदै आरोना ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामदो खाना खिंख्रि अनो रोङोना अनो रोङालै लोगोफोर हेलौ ओमफ्राय अनिलाया अनन ओमफ्राय जोंना पुर्निमाखौ MMB आंनि माइब्रा जौ बिदै मोनलोंना आंखौ 10 बार खुदुमदों दाना आइयो 10 बाराना होमबाथ' गोदै गोबाबसो जाबाय खोमा गोदै गोबाबसो जाबाय नामा बसुमतारिया अनन ओमफ्राय एमाव माखो माने दाउलानि गलाखौ जाबाय नों रन्जित गल'लै नों मालायनिखौ जानाया मेंला जाजासिगोन नों एमाव जायाब्रा बिदि नङा फाग्ला आं नोंखौ ओरैनो नों डक्टर मानसिखाब्रा आंहा जेबो माबा मोनसे जाबाथाय नोंखौ लोगो हमनायनि खोथा दङ ना नोंखौ लोगो हमहैगोन आङो अनिलाया हेलौ ओमफ्राय अनिलाया सेस एमाव आगै नोंनि अनामिकाया ओमफ्राय अनिलाया अन सुबिदा अनामिका बाजैया गावनि LBआव थाङैनि आंखौ नायनो हाला सालथे खोन्थालाय सालथे आं दि बेसेबां बेस्थ' थायो अनामिकानो सालथे दारा अके सालथे खोन्थानाङो माबालै अनामिका सालथेया बुहुद बेस्थ' आरोना खामानियाव आरोना खामानि मावनाय सानाव सोलाबनो नागिरा आरोना सालथे थेवबो एसे टाइम मोनबाथाय लाइक दान होननानै खेनसे लाइक दान होननानै प्लिं नुजानानै प्लिं खारलांबानो जाबाय अब्लानो गोसोआ गोजोनगोन बियो बेनिफ्राय अनिलाया अन खुसबुआ अन जोंना दुनु अके अबाव होनो जोंना आनन्द थेंक इउ स' माच आं माइब्रा रोसि लोंहरबाय नालाय आलासिफोरखौ माइब्रा रोसि लोंहरनानोलै नेक्स्ट टाइमाव फैयानो माइब्रा रोसि लोंहरबा आमलाय रोसिसो लोंहरांनो गोदैनो होमबासो फैबाय थायोनो दाउस्रि बायदि ओमफ्राय हेलौ लोगोफोर साब दानानै आनिलाखौ साब खालाम लोगोफोर अनिला हेलौ लोगोफोर साब जानलाबायनि एन हाउस आब' फैबाय जोंनानै गुड हेलौ आफा गुड मर्निं दारानि आफा दाना बाबा होनना बुंनांगौब्रा फिसाज्ला लिंनांगौब्रा बिजामादैखौ अनिला हेलौ लाइक दान थेंक इउ स' माच जोंना बिखुनजोआ लाइक दान फैबाय एनावसो बिखुनजोआ लाइक दान आरोना ओमफ्राय सोर दङ दे
सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। इनिफ्राय बिदिसो बुंदों नों मालायनाव नुयो नोंखौ आंनावबा फैयाना नों खि जानाय होनदों आरोना आयो रायजाबायलै नै अनिला अनन एमाव मा होनखो अनामिका बाजै मा खि जाखो होनदों आरोना मा खि जाखो अनामिका बाजै खोन्थाहर आंखो 11था आरो 2थायावसो टाइम मोनो आं सालथाय होनदों आरोना 11 आरो 2थायावसो टाइम मोनो बिदिनो मा बुंगोन आरोना ओमफ्राय आनिला हेल' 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 होनदों आरोना हेल' हेल' होनदों आरोना हेल' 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 अन दोननांगौ ना दोननाङा जाखो आं बिजामादै जाहांदाना अन दोनना होब्रा आयौ बिजामादैखौनो एसां खालामबाय मालाय बेसेबां बेलेगा मालाय बिजामादै फिसाला बायदि दाव दाव अनो बुजायसो खालामनो नागिरबायदांलै बिजामादैखौनो एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामना होस्रादो।
आयै मा होनग्रा जोबखो नोंसोरो र' मबाइला मोदानदों र' मा सोलिगासिनो लोगोफोर दै मबाइला दै नांदों मा दामखो सुमिदिंखि अन'न'निखौ अनुसना दामदोनै आं कमेन्टआ थालांबाय दे सालथे आं ओंखाम उखैबाय सोलागोन अके ओमफ्राय जों दे रायलायाबा ना हरना हाब उनाव जाबाय नामब्रा रायलायलायो बायनांगोनसो नामा उनाव ओमफ्राय बै माबाया बबिथायासो नानो रोंगोन खोमालै नोंखौ मोजांनो आरोना एमाव नोंसो आंजों रायलाया दहायनो एमाव राजा होनहरबाय आं दाना एमाव राजा बुंहरगासिनो आं नावदों उनाव मा बुंखो दासो थिनहरबाय नामा नोंना एल बि फरायनो दाना उनाव मा बुंबावखो मानि खर' साखो सुमिदाना खर' सायाबा ओरैनो जागोन बे उनाव साथाम गोख्रों एन्टार खालामनांगौआ धेमालि नामा खर' साखागोनखा ओमफ्राय सनाफोर बेनिफ्राय जोंना मा होनखो एमावा दासो रायज्लायनाय मोनसेल' कमेन्ट माथो आंजों रायज्लायनाय दारा आयु मोनसेल' कमेन्टनो उनु नाब्लेया साला एम्फौ लाथाखौ हारसिं सेबा जाखुमाजोब्बायलै आंनि मैथाखौबा खावनो नागिरदोंमोन इयो मैथा साला आं गायनायखौ बेनिफ्राय दासो मा होनना बुंखो नों फैबायबो आं नोंखौ एमाव राजा बुंहरदों दारना एमाव राजा बुंहरदोंमोननो एमाव राजा उनावआ बिराद गाज्रि गेला गावनाव थांबाल' फैयो खेला उनावआ ओमफ्राय गावनाव थाङाबा फैनो नागिरा जोंहा सेंग्रा मानसिया टाइमखौनो मोननो नागिरा खामानिफोराव बेस्थ' जायो अननानै फैनांगौलै सिख्लाफोर बाजैमोन जोंना नोंबोनां सेंग्रा मानसि देनां मा मावना जानो होननानै हाजिरा खामानि मावो एसे हेल्प खालामगौ सेंग्राफोरखौ नाब्ले सापर्ट खालाम एमावखौ सापर्ट खालाम देनां बेमार आजार जाबा एमावासो नोंखौ बिजि थुहैगोन सोर नोंखौलाय एमावनि ओमफ्राय सोरखौबा जोंनासो दं आं दाना बिदि नङालै जोंनो नाङा साननैसोनि जिउ थास' बिलाइनि जिउसो जोंनि जिउआ दिनै दं दानो गैया मानो जोंनांगौ आंथ' जोङालै रावखौबो आं सहाय खालामखायोलै आं थांखायो बिदि नङा ओमफ्राय ओइ नों उनु एम्बु नामजादा फैबायल' नङा आं सिलाबाबो आंखौ रावनाबो नुखाया आंखौ दाना माखो फैबाल' नङा आं सोलाबाबो आंखौ रावनावबो नुखाया आंखौ दाना होद एमावनियावबो थांनो मोनथाराखै आं थेव टाइमखौ लरायबाय थायो मानो एमावा टाइमखौ लरायबाय थायो एमाव टाइमखौ मानो लरायबाय थायो ओमफ्राय जोंना सुमित आं रागा जादों आगै नोंखौ नांदोरा रागा जाफैलायबायनो मालाय सुमितआ ओंखाम जानो थांबायलै ओंखाम जानो एसे आब' दं गोदोनिफ्रायनो गोबाव थांबाबो आंनाव फैफिना होनबाबो आं थांबावोसो दाना बिदिसो आरोना ओइ माबा मा होनना बुंगोन अनु बिदि हिसाब खालामनांगौबाथ' बुहुद दं आंना मिथिबायना आं बै समाव एलबिखौनो होआमोन आं बै समाव एलबि होआबाबो आङो सानै साथाम मानसिनाव जोबजासे 3 घन्टा 2 घन्टा थानो हायोमोन आं उनाव नेटपेकखौ दैयावनो गारोमोन आं मिथिबायना होमबा एलबिखौनो होआमोन आं बे समाव 300ल'सोमोन आंना साबा होमबा बेफोरबायदि मानसि आंनाव दिनै फैयानो माथो बिदि आरोना बुंनो गोनांबा आं बुङासो आरोना आं बुङालै आं माने आंना बिदि नङा आरोना आं गासिबो हेल्प खालामो ओमफ्राय जोंना माबा MK BA अफिसियेला
Good morning Sonjit dang like dan 12 thank you so much thank you most welcome Anamika unaw manखो आं मबाइल नायनायाव नुफ्लांबानो आं बयनावबो थाङो अके जिन जानांगौ एसेस इदि आं बिदिनो ओमफ्राय एम ए के एम के बि आ मांखो हाय डियर कैसे हो आप मैं ठीक हूँ और आप बताओ आप कैसे है बेनिफ्राय अनामिका लेफेन थेंक यू थेंक यू आंबो थेंक यू ओमफ्राय बिसोरफोरखौ आंबो मबाइल नायबानो थां थेंक यू आरो लेफेन 8 PM सोलायबायलै आं दाना 12टा PM आव होला आं हास्लाबा नेट मोना न' सिङाव अके थ' आरो स्किपार लायफैना हेलौ ओमफ्राय उनाव मागो आंबो नाम बुंबा एसे हिन्जाव मानसि आरो आं बिराद गोबाव थाहैबाबो दिहैसोमोन फैफेरा होनदांलै मा बुंनो आरोना जेबो नङा उनु टेनसन लानायफोरखौ टेनसन लानाङा आं दं ओमफ्राय MKB मा होनना बुंखो मे बि थिगु बि थिगुना आदसा ओमफ्राय अनामिका माबा उनाव माखो एसे सिगां टु बार दसे फैनाय बेल' होनदां के MKB आ मा बुंखो नाश्ता हो गया क्या आपका हाँ मेरा नाश्ता हो गया और अंडा का फ्राई था और आलू फ्राई था और आपका बोलो आपका वाकनी वा प्रान्जिता बाय बाय नै मैसाहारिनिया प्रान्जित हेलौ मैसाहारिनि दै गांलाङो नोङो प्रान्जित आंबा दै गांलांलायो no comment everyone guys please comment हेलौ ओमफ्राय सिगांथ' मन' जायै समाव बिराद फैफिनबा हामगौ साना गोबाव थायोमोन नाथाय लाइकबो बुंफैफेराखैमोन दाना मा उनाव खोन्थाहरलाय जोंना जगिताया गुड मर्निं जगिता आब' नानिया बोरै दङ खोन्थाहरदो दे ओमफ्राय उनुआ नाब्ला गब्ला होनदारना आं गब्लासो होमबा प्रान्जिता माखो सन्जित नोंसोरनाव खम जासिगोन आं फैनाया दाना खम जासिगोन आं फैनाया प्रान्जित मानो प्रान्जिता मालाय जोंनाव फैयालै माबानावसो बिराद गोबाव आं नुखादों दे जेबो नङा प्रान्जित जेबो नङा सापर्ट खालामनांगौ जिखुनु बेखौनो ओमफ्राय बे एमावआ टाइम सोलायबाय थायो मोना आंहा मिथिया एखमब्ला दां ओइ जियानो जाया मानो एमावआ आंना बुहुद गोबाव थाना होफैयोलै मिथिबायना एमावआ बुहुद गोबाव थाना होफैयो आंनाव ओमफ्राय आंसो एमावनाव थांनो हाबाखैलै थेवबो आंनाव एमावआ फैयो आरोना एकदमबारे रोजा साबायखरलै एमाव हिनजाव सासे मोनबावथों आरोना नोङो आंनि आशिर्बाद आरोना बियो ओमफ्राय माबायदि आं फरायनो रोङालै गोदो बिमा बिफाया स्कुल थांबा दाउ गावफ्ला ना बोननानै लायफ्ला बिमाखौ आयै फिसाया आंना ना बोनना लाबोदों होनलायलायसिगोन बिमा मोना होनलायलायसिगोन इफोरावनो आं फरायनाया थालांबायब्रा होननाया मा होलाना होनदों आरोना
नङा लै कमेन्ट हरा आं फैब्लाबो होनदां अ नोंना प्रानजित ना माबा होनोलै प्रानजित बोरै जाखो आइदि सोलायना फैब्रा अके अके कमेन्ट हराबाबो जेबो नङा मोनसे मोननै कमेन्ट हर नि थाखाय दाना सोर सासे मानसि थाखाय बेबा एबार मा होनना बुंखो नङालै कमेन्ट हरा होनदों ओंखाम जादोंमोन आं आगै सनजितनो पुर्निमा थेंकिउ सासे मानसि नायदों एमावा बयनावबो गोबाव थायो नाथाय बयनाबो मानसिफोरा थांफिनो होनदां आं माबालै एमावआ बुहुद गोबाव थायो नाथाय एमाउन्टआव मानसि थानो नागिराना बिराद दुखु आरोना एमावआ बिराद मोजां मानसि एमावखौ सापर्ट खालाम बयबो अनु होथ' आं दानो दा होथ'आ दानो नो ओमफ्राय उनाव मा बर' फरायनो रोङा नाब्लाया हिन्दीखौसो रोङो ओंलै आं हिन्दीखौसो रोङो एम बि ओंखि खारबाय नामा होनदों थांबाय प्रानजित एफ सि एल बि सेलबि आरोना फेस सेलबि हो दे फार्स्टआवनो दाना ओं फेस सेलबि हो होमबासो द्राय मानसि थांनो आरो नोंनाव फेस सेलबिबासो द्राय मानसि थांनो आरोना ओमफ्राय आं फानि हरबाबो दाना हरबो अनु आं खोमा गैयैखौनो नायगोन आरोना खोमा गैयानो प्रानजितना खोमा गैयिखौ नायगोन नामा होनना सोंदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय आं फानि रायलाया हरबाबो दाना रायलायानो आरोना अनु आं खोनाबाय आरो प्रानजित खोमा गैयैखौ हिर' नुखायो खोमा गैयैखौ हिर' नुखायो थोदस आं बेसे दुखु जायो होनना प्रानजितआ माने बिदि दुखु जानांगौ प्रानजित दुखु जानाङा नै माइनाव एलबि हैबाय आरोना थांग्रा आं सोर सासेनि एलबियाव थांनोसो जाबाय माथो हरनोसै आङो ओमफ्राय कमेन्ट मा होनना बुंखो जोंना नोंसोर आंनाव माबा गैया मोनगोन आरोना हे माबा गैया मोनगोन नामा सोरबा कमेन्टआ मोनसे रिमुभ हाइद जाबायलै कमेन्ट मोनसे हाइद जाबाय कमेन्टखौ एसे फाक खालामना कमेन्टखौ हरनांगौमोन माबोरैबा आंनाव नुजायासै सोरबा हरदोंमोन नामाथाय प्रानजितनि गाहायाव नै आं सबाय बिमा गायनाया बेलेग जाबायलै आयु लोगोफोर बेनिफ्राय मा होनना बुंखो खोमा गैयै नोंलाय दाना सोर हाइद थुखो नोंहा रावबो हाइद थुवाखै बे माबाया मा होनो कम्पानियानो हाइद खालाम हाइद स' खोन्थाया होमबा बिदि खालामहरखायो कम्पानिनिफ्रायनो बेफोर जाखानाय आरोना खायसे कमेन्टखौ बिदि खालामखायो बेनिफ्राय आं थांथ'बाय दै आगै सनजित मानसि फैदों जोंनाव दे बाय बाय दे पुर्निमा आब' थेंकिउ स' माच रोजा रोजा साबायखर थेंकिउ स' माच थेंकिउ ओमफ्राय खोमा गैयैखौनो नायगोन आं दाना नै उनाव खोमा गैयैखौ नायगोन आरोना
नेट प्रब्लेम जादों दै खोना खोमा गैयि खोनायो दा उनाव मानसिफोरा मिनिगोन आंहा खुगा नांगोन बावबाय आरोना सनजित मैसो हारिनि नागिरदोलै रायलाय उनुखौनो लांबा नों प्रानजित उनुआबो माने एकदमबारे देन्जार गांजेमा हारिनियाबो आरोना रांख्रि रांख्रिबाबो देन्जार जायोलै प्रानजित मिथिबायना इसके बाद थोस अनु मैसो हारि नङा अनुआ मैसो हारि नाब्रा गांजेमा हारिलै गांजेमा हारिना उनाव गांजेमा हारिया मोजांब्रा नाथाय माने बारा मेजेम जाया आरोना माबा थिगानो ब्रा प्रानजित थैद फाग्ला नोंबो ओमफ्राय मा ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो उनुआ थोस आं रावखौबो मिनिहोआ प्रानजित सोरबा मिनिब्ला बेसे मिथिगोन दाना बा रुवाजों सोगोननोलै देख्ला जागोन खोला नोङो प्रानजित आं थांनोसै माथो रावबो फैया गितिकाया मानो फैया नोंनाव दाना माबालै खोनाबाय गितिकाया मानो फैयाथाय मिथिया दै गारि साबि गैया अबाव थाखो गारि साबियालाय नागिरलाय ओमफ्राय माबा रादे मा होनो गितिकाया आंनाव फैयालै आं ओइ दाख्लै सोरजोंबा एलबेयाव होनदोंमोन आरो मिथिया दे ओमफ्राय गितिकायाबो फैया ओमफ्राय आं हले नायोमोन दै गितिकानि भिडिअफोरखौ नायोमोन ओमफ्राय गितिकाया आंनाव फैयाना आं बिनिखायनो रागा जोंनानै आंबो नायला गितिकानिखौ ओमफ्राय बिसाल आरोना बिसालाना आं बिसालखौ एदावोमोनलै टिन्टुलु होननानै बिसालखौ एदावोमोन आङो बिसाला एनो गाज्रि ना मायोसोथाय ओमफ्राय फैलालै बिसालाबो बेखायनो आंबो दाना बिसालनि एलबेयाव थांला नङाबालाय आं एलबेयाव थाङोमोन उनु आरो बिसाल आरो आंनि एलबेयाव फैया आरोना ओमफ्राय आं नायो दे माबा भिडिअ नायो आं इसोरनिखौ आं भिडिअ नायो इसोरनिखौ मा जाखो दाना
र' लोगोफोर गारि साबि गोमादों हले मलि। हेल'। आं उनाव बिदिसो र' दे गारि साबि गोमादों गारि साबि नागिरनो आङो र' गारि साबि गोमादों। मा होनना बुंखो ओमफ्राय दाउआ लाग्राथ' होनारा ओइ माबोरैथाय ओमफ्राय उनावखौबो मुदुफुल मोनफुरनाय होनना बुङोमोन आं बेखौसो रागा जोंखो नामाखोथाय बाराद्राय सनजना आं ओरैनो इन्टारटेनमेन्टसो खालामोलै ओमफ्राय मिथिया मानो फैयाथाय आं सोलाबानो जाखायो गैला गिथिगाया ओमफ्राय जायनि बे निलबानो गिथिखा नुयो आरोना उनुसोलांबाय बिसाल आरो गिथिखा आरोना सानैजों बिराद लोगो मालाय नोङो जेबो नङा फैयाबाबो माथोखाय फैयाबो जेबो नङालै लोगोफोर बेनिफ्राय रादे दे हलि मलि दं कमेन्ट खालामफिनदो दे आं माने माबाबाय आरोना थाबैनाय जाबाय सनजित आं मबाइल चार्ज होनो अके अन आं रावखौबो रागा जोङाब्रा आंबो रावखौबो रागा जोङा आं सोरखौ रागा जोंफेरदों आं रावखौबो रागा जोंफेराखैथ' आं एलबि गिदिंबाय थायो रागा जोङाथ' थाब फैलै बेनिफ्राय जोंना आं फैयो ना सनजित नों फैयो प्रनजित आंनाव फैयाबाबो जेबो सानालै आंथ' दा हलि मलि आंबो जेबो साना आं टाइम मिलायबानो थांखायो जेरावबो टाइम मिलायबा थाङा आरोना बिसोर हिट खालामनो रोंखाया आं बिराद हिट खालामोलै मिथिबायना बिसाल जों जेनेबा फार्स्ट जिखुनु आरोना बिसाल जाजों थायोब्लानो बिराद माने बिसालाव थाबानो माने बिराद हिट खालामोमोन जों एदावलाबायनानै आरो जायखौनो बिदिनो ओमफ्राय दायो गैला आरोना ओमफ्राय बयनावबो नुयो नों मा एदावनै बिसोरखौ बेलायनो फैला दाना आं एदावोमोन आंनाव फैला दाना आरोना दे थाथ' बाहाय दादा अके सोर दं दे कमेन्ट खालामदो एभ्रिवान गाइस आंबो थांथ'बाय दे आंबो दोनसै दै मा थांनायल' आरोना अलि थांनायल' जाखासिगोन दायो फैनायथ' गैखाला नालाय आंबो दोनथ'नोसै नामा होमबालाय गोदै एदाव एबार फैयालासे थानो हानाय नङा आइ लाभ इउ बुंहर दाना हाब आइ लाभ बुंहरबाय बिदिसो आं बे आं दासो आंनि गोसथि बियो बालासो गोसोथों बेखौ जोङो माथो आंनि थाखाय फाग्लासो जाबाय बियो बालाबोसो लाया नोंसोर बायदिखौ सानगोन बे माथो आंखौ जाम्बासो बुङो माथो दे बाय नांबाय आरोना बाय नाय मा होनो नै खोनासंलाय दंना गैया खोनासंलाय दङबा ओं होनना हरलाय आं माबा मोनसे खोथा बुंनो बुंहरलाय दङबा माबा मोनसे खोथा बुंनो दंना गैला दंबा ओं होनना हरलाय मोनसे खोथा बुंनो आङो ओमफ्राय दोननोसै आंबो गैलाना दे होमबालाय दोनसै बाय थेंक इउ स' माच गासैखौबो रोजा साबायखर आंनि फैनाय एसेबां सापर्ट खालामबाय नोंथांमोना ओमफ्राय थेंक इउ स' माच
बाय बाय, फिर मिलेगा, सी यू अगेन, बाय बाय।